व्यक्तिया जेरावनो हाबा मानो जे हारिनि थाखाय खामानि मावनांगौ, समाज जौगानायनि खामानि मावनांगौ, ओनसोल जौगानायनि खामानि मावनांगौ। दिनै समाज बेरेखा हाबाफारिफोर जादों, बेफोरखौ फोसाबजोबनानै मोजां गोग्गो समाज दानायनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ। जौ जुवानिफ्राय समाजा उदां जानांगौ, सोबख'नाय थगायनाय नासयनायनिफ्राय समाजा उदां जानांगौ आरो मोनसे मोजां हाबा हारिमु जोंनि गेजेराव लाबोनांगौ, जाहाथे बयबो खामानि मावनानै जानो हायो आरो मोजां खुंथाय लाबोनो बयबो नाजानांगौ। मोजां खुंथायासो गोरिब गुन्द्रा गासैबो थाखोनि सुबुंफोरनि मोजां खामानि मावनो हायो। ओंखायनो मोजां खुंथाय लाबोनोबा मोजां दैदेनगिरि लाबोनांगोन आरो मोजां दैदेनगिरि लाबोनोबा नैबे इलेक्सन समावनो गोनां मोजां मानसिफोरनो भट होनानै देरहाहोनांगोन, अब्लासो सोलायनाया फैगोन। नबसरनि जिथुनिखि बर' बे राजनितियावहाय जिथुनिखि इउपिपिएल हान्जाया जेनगोन नामा? नबसरानियानि बर' राजनितिया जोब्बाय। नैबे गोरोबथा खालामनायनि उनाव बयबो नुनो मोन्दों जे दिनै गुबुन गुबुन जिल्लायाव गुबुन गुबुन ब्लकआव नबसरनियानि बर' दोलोआव थानाय गुबुन हारिनि मानसिफ्राबो फैनानै जोंनि दोलोआव हाबफैजोब्बाय। मेक्सिमामानो माइनरिटि होन, आदिबासि होन, राजबंशी होन, सरनिया होन, बयबो हाबफैजोब्बाय। दा बिनि उनाव नबसरनियानि बर' दोलोआ बारा गोहो गोनां जाना थायाखिसै। दा जोंनिया बेनो थांखिमोन जे बिथांमोननि जि बर' साननाय बेखौ सिफायनानै खौसे खालामफिननाय आरो खौसे खालामनानै जोंनि हारिनि इयुननि थाखाय बिथांमोनखौ बयखौबो जयै लानानै दावगालांनाय। बिथांमोननि हेंथायाव जोंहा माखासे जानो गोनां खामानिफ्रा जायाखैमोन। दा दिनै नैबे राजखान्थि थासारिखौ जों दानो हाबाय, जेराव बयबो खौसे जानानै जों खामानि मावनो आरो जोङो माखासे मानसिफ्रा इउपिपिएलआव जगदान खालामनायनि उनावनो जोङो नुनो मोनबाय जे गासैबो हारिफ्रा दिनै इउपिपिएलआव हाबबाय आरो बयबो बेखौनो बुंदों जे जों खौसे जानानै सोलायनाय लाबोनांगोन, गोजोन लाबोनांगोन आरो जौगानाय लाबोनांगोन। बिटिआर एकर्डआ हाबदानबा बिथांनि बिएसए एकर्डआ कुवार्टार दान जागोन। मानोना बिथाङा स्टेट एक्टनि सिङाव मोनसे एकर्ड खालामदोंमोन। सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा बयनिख्रुइबो बैसोगोरा सासे बिग्रायारिमोन, खेबब्रै एमपि जादों। दा बिथांखौ जों बयबो खुलुमो, सिबियो। बिथाङा जोंनि सासे सिनियर मानसि। नाथाय जेरैबायदि बिथाङा माखासे खोथाफोरखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरो, बियो दुखुनांथाव। आरो बिथाङा दिनै राजखान्थिखौ ओरै थाहां खालामो आरो बिथाङा ना बिपिएफखौ मोजां मोनो, ना इउपिपिएलखौ मोजां मोनो, ना सोरबा जोंनि दैदेनगिरिफोरखौनो मोजां मोनो। बिथाङा सासे सिनियर हिसाबै बयखौबो लानानै दावगालांनो हानांगौमोन। नाथाय बिथाङा गावनि गोरोबथानि समावबो मोजाङै खामानिखौ मावाखिसै। बिटिसि गोरोबथानि समावबो बिथाङा मोजाङै जगदान होआखिसै आरो दाबो बिटिआर गोरोबथानि समावबो बिथाङा नांगौ बायदियै जोंखौ मदद खालामाखै। आरो दिनै गावहा बिथाङा उल्थां फाल्थां खोथा बुंनायखौ रायजोफ्रा दुखु मोनदों। मानोना बे गोरोबथाया बिटिआरनि सिङाव बिटिआरनि बाहेराव बर'फोरनो माबा नङा माबा होनो हादों आरो जि जिनिसफ्रा बिटिसिआव गैयामोन, एसपिडिसिनिफ्राय लानानै गुबुन बेखौ जों मोननो हादों। बिथाङा गोरोबथा खालामनायाव कलेज गंसेबो गैयामोन, जोङो गंब्रै इउनिभारसिटि मोननो हादों, सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो हादों। दा बेफोरखौ नायजोबोबा बे बेसेबां मोजां मोनसे गोरोबथा। दा बिथाङा उल्थां फाल्थां बुंनायजों जेबो लाब जानाय नङा। आङो बिथांखौ खावलायदों जे बेबायदि उल्थां फाल्थां बुंस्लायस्लाय बिथाङा मोजां मोनसे नोजोर लानानै जाथिनि खामानि मावनांगौ, बिथांनि एक्सपिरियेन्सखौ बाहायनांगौ आरो दिनै बिथाङा जोंनि गोदान जोलैफोरखौ जाहाथे गुबुंले लामाजों दैदेनलाङा, बेखौनो आं खावलायो। जाख्ल'नाय जिथुनिखि 15 बोसोर हाग्रामा सरकारा जाख्ल'नाय जिथुनिखि दुर्निति बिनि सायाव इउपिपिएल सरकारा फैब्ला मा लागोन? जाख्ल'नायनि थाखायनो दिनै जौगानाया बन्द जादों आरो जाख्ल'नाया बांद्राय नङामोनब्ला गोरिब गुन्द्रायाबो जौगानायखौ मोनगौमोन। बे जाख्ल'नाया बांद्राय जानायखायनो दिनै नांगौ बायदि जौगानाया जायाखै। ओंखायनो आंथ' खावलायो जे जाख्ल'नायखौ बिथांमोना बन्द खालामनांगौ। दा नैबे समाव इउपिपिएल हिसाबै जोङो बेखौनो नायदों जे बिथांमोननि आखलखौ जाहाथे इउपिपिएलआ लाया आरो मोनसे आबुं जौगानाय लाबोनो गोसो गोरबोजों जोंनि इउपिपिएलनि गासैबो बिबानगिरिफ्रा सरकार फैनायनि उनावबो खामानि मावो। दा अब्लासो हारिया जौगागोन। दा सोरबाया जाख्ल'दो होननानै सोरबायाबो जाख्ल'नांगौ होननाय खोथा गैया। आङो जाख्ल'नायखौ मोजां मोना आरो बिथांमोना जाख्ल'नानै दिनै हारिखौ जेरैबायदि अलखदाव खोख्लैबाय, गुबुन हारिफ्राबो जोंखौ मुगैबाय, गाज्रि मोनबाय। ओंखायनो बर' अना बर' जालायलायबाय। दा बेफोरनि थाखायनो दिनै मोनसे सोलायनाया लाबोनो नागिरदों आरो बिथांमोननि गाज्रि थासारिखौ दिनै फोजोबनानै मोजां थासारि लाबोनो थाखाय जों खामानि मावगोन।